যেদিনও आं ससियेल मिडिया हाइके फेसबुक नुखा जे किसिसा रोहिंग्या हाइके 25-26 जना रोहिंग्या इंडिया नि हइते बांग्लादेश जेफोर थानो नाय तंमानि आबनो फिरगुई रिफिरि रहपुरु भिडिअ शुट खाइजा काहिनी बीएसएफ नि अधिकारी हाइके बीएसएफ नि ऑफिसर रक साका गां बरना अमनो साका अ जागा किफिले देरो किफिले थां बांग्लादेश रे थां ना बांग्लादेश नि फाइतों आमो बेलेके नां माने कक हेके सीरियस कक आमनो काहाम का नायना नांनाय जे बॉर्डर ताबो सिल खाइजागिया ब्रिज नि जागारगो तुई थामानि जागारगो आबनो दाक्ति फेंसिंग दिबयाखै आबो बन्द खाइनानि थुं नेट हाइ खलायै जों लुहाबाय रड बायकै अ ब्रिज तलारक सुपुं बायनानि बागै आं बीएसएफ नि डेपुटी कमान्डेन्ट साका तै कुबुनि जागारगो यां मोहनपुर सिदाई एरिया रक आबो जतनो आमा हाइके सुपुंजा शुधु जेदिनो घटनाखा आद जागा काइनि काइथाम जागाबो आमते हाइके सिल खाइजागिया खनि बागै आयंतिनो बर हयतो थाना फाइनानि रक नायखेना हिनि आं खाखायो आबोनि बागै बीएसएफ तै जे नांमानि बीएसएफ तै नां जे नांमानि जिनि पुलिस अधिकारी रंबो आं साका अमहाय जाते कुनु तेवसा तांथुं अमनि बागै जों बेलेखिनो साक्तारि सावमाखाने के बीएसएफ रो बगसिका जे आ जागा जे ब्रिज तला जे कालबार्ट तला रो किसा फाक तंमानि आबरगनो कयगिनि बिसिं बरक सुपुंनाय अकग्रिखा गेसों नायने थिनांगो जदि अन्त हे प्रॉब्लम का गेते जोंथ अबतो सारा पृथ्वी न जों नुबै दङ ससियेल मिडिया नि जुग जों जदि थिनांगो अन्त हेंकाय जों बंनि एगेन्स्ट काहाम एक्शन आना नांनाय जों अकग्रबो सालायगे अब दिल्ली पर्यन्त सां सौइजा डेपुटी कमान्डेन्ट दिल्ली नि हयते पर्यन्त कल खाइजक दङ ओंखाय बरबो बेलेखे वाना लायजक आम बाहायके ओंखाना ओंखाय आबररनो रुतुइ कारने बागै आं पुलिस रकनबो साजाक बे बरनो दाक्ति के कारने बागै को साका रोहिंग्या रोहिंग्या का मुस्लिम जिन नामले मुस्लिम ताबरक का त्रिपुरा तो आसाम थांनाय ता और तो तंग्रा नाय रां पैसा जिवै तो इंडिया फिर जाने ता ऐसा का बुरुंग कहाँ ते बांगनाय बले सापन बिसु मोहाय बुरुं नारी काय आते एकटा दिनो बसुक जे पारंग ना हां मो वाना मा सिंजा बियान थांगे ताय बाकी बियान हाबाय का 산장로 나신 동그로 문능이 앞으로 타나야 돼 जों सालसा ब्लेक आरब इ असब थोक रिफ्रिका अलकै जोंगार फाइयाखो नै बारनि गाराव फ्राय अटैक थाइजाखा ओ बरक बाय ब्लेक आरब आउन बेला सेंसिटिव इश्यू सिमो सेंसिटिव बॉर्डर बीएसएफ रोले बियान थांबाय के बा ये बीएसएफ करिना ता साबसन साला साम हंको ये बॉर्डर लेता फागदा बते बा अब बॉर्डर नि फ्रेंड्स जासिमो साथे काता ना Paripa. Nga sumba mai mal se sinai ble asu ko masa sinai temo tong ko ai ngo cara ri tuani yang burung-burung piok we nei ke bangla ni apa no